खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियार बे समाव बिटिआर नि खुंगिरि प्रमद बर'नि मोनसे पोस्ट आरो जाय पोस्टनि गेजेरजों गोख्रों बाथ्राजों सोंखारिदों बिथां बिटिआर नि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा नोंथांमोना नुनो मोनदों जे बे समाव ससियेल मिडियायाव थामहिनबा समाजारि बिजों बे समाजारि बिजोङाव बे समाव नुनो मोनदों जे टाइगार इज बैक होनाय मोनसे पोस्ट होनायखौ नुबाय थादों आरो बे बाथ्राखौ लानानै बिटिआर नि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा गोख्रों पोस्टनि गेजेरजों माखासे मानि बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों थारैनो बे समाव बिटिआर नि खुंगिरि प्रमद बर'आ मा पोस्ट होदों आरो बेनि गेजेरजों माबायदि फिननाय होदों नोंथांमोननो फोरमायगोन नोंथांमोना नुनो मोनदों जे समाजारि बिजों बाय समाजारि बिजोङाव बिटिसि नि बारग' चिफ हाग्रामा महिलारिखौ मासे जुनाद थामहिनबा मासे मोसाजों रुजुनानै टाइगार इज बैक होननानै मोनसे पोस्ट होबाय थानायखौ नुनो मोनदों आरो बे बाथ्राखौ लानानै बिटिआर नि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा बे समाव पोस्ट लिरदों गावनि अफिशियेल फेसबुक पेजनि गेजेरजों बिथाङा पोस्ट लिरदों फोरमायगोन नोंथांमोननो बे पोस्टआव बिथाङा लिरदों बिटिआर डाज नट नीड ए टाइगार दैट रोआर्स भायलेंस रायट्स एंड ब्लडशीड बिथाङा लिरदों जे बिटिआरआव मोसानि गोनांथि गैया जाय मोसाया बे समाव हिंसायारि दाङाबाजि थैनि बाना बोहैग्रा बा बोहैहोनाय जे मोसा बे मोसानि गोनांथि गैया होननानै बिथाङा पोस्टनि गेजेरजों बिथाङा लिरनायखौ नुनो मोनदों बे समाव हाग्रामा महिलारिखौ रुजुनानै बिथाङा बाथ्राखौ बुंदों आरो बिथाङा लिरबावदों बिटिआर wants tiger only in the Raimona, Manas and Sikna जोहोलाव आरो बे समाव बिटिआरआव मोसाखौ नांगौ बे जायगायावल' रायमना मानास एन्ड सिकना जोहोलाव मानास रायमना एन्ड सिकना जोहोलावल' बे समाव मोसाखौ नांगौ होननानै बिथाङा गोख्रों बाथ्राफोरजों बे समाव सोंखारिनायखौ नुनो मोनदों लेट द टाइगार बी वेर इट बिलंस आरो बिथाङा लिरबावदों जे टाइगारा बा मोसाया जाय जायगायाव दङ बे जायगायावनो थानो हो होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिआर नि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा नोंथांमोना समाजारि बिजोङाव नुनो मोनदों जे बे समाव टाइगार इज बैक होननानै बिटिसि नि बारग' चिफ हाग्रामा महिलारिखौ मोसाजों रुजुदों आरो मोसाया फिन फैफिनगोन बा फैफिनगौ होननानै बिथांमोना पोस्ट लिरबाय थानायखौ नुनो मोनदों आरो बे पोस्टखौ लानानै बिथां बिटिआर नि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा रिप्लाइ होदों बिथाङा बाथ्रा बुंथिदों बे समाव बिटिआर डाज नट नीड ए टाइगार दैट रोआर्स भायलेंस रायट्स एंड ब्लडशीड बिटिआरआव ओरैबायदि मोसानि गोनांथि गैया जाय मोसाया बे समाव हिंसायारि दाङाबाजि आरो थैनि बाना बोहैग्रा मोसानि गोनांथि गैया होननानै बिथाङा लिरदों आरो बिथाङा लिरबावदों बिटिआर wants tiger only in Raimona, Manas and Sikna जोहोलाव बिटिआरआव मोसाखौ रायमना मानास आरो सिकना जोहोलावल' गोनांथि दं आरो बेवहायसो नांगौ होननानै बाथ्राखौ बुंथिदों बिटिआर नि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा लिरबावदों जोबथियाव लिरदों लेट द टाइगार बी where it belongs आरो बिथाङा लिरदों टाइगारखौ थानो हो बा मोसाखौ थानो हो जाय जायगायाव बियो दङ होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिआर नि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा नोंथांमोना समाजारि बिजोङाव नुनो मोनदों जे टाइगार इज बैक होननानै गोबां समाजारि बिजोङाव गोसारनाय माखासे पोस्ट नुनो मोनदों आरो बे पोस्टआव रोखा बाथ्राखौ लिरना होदों जे बिटिआरआव बा बिटिसिआव फिन टाइगारा बा मोसाया फैगोन होननानै बाथ्रा बुंदों जुनादजों हाग्रामा महिलारिखौ रुजुदोंमोन आरो बे बाथ्राखौ लानानै बिथाङा बुंथिदों जे बे समाव मोसाया जे थैनि बाना बाहायग्रा आरो बे मोसाया जेराव हिंसायारि दाङाबाजि खालामग्रा मोसाखौ नाङा आरो बे मोसाखौ नांगौ जेराव रायमना मानास आरो सिकना जोहोलाव माहारियारि पार्कआवल' नांगौ आरो बेखौ जाय जायगायाव दङ बे जायगायावनो थानो हो होननानै बिथाङा गोख्रों पोस्टनि गेजेरजों समाजारि बिजोंनि गेजेरजों फिननाय होदों बिटिआर नि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा